खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय बेयो जाहैबाय मोसा फिल्मखौ जागायनो थाखाय बेयाव मा होनोमोनलाय बिदिखौ फुजा होफैदों आरो माने फाग्ला बाबा मन्दिराव क'क्राझाराव बेयाव दङ फुजि एक्ट्रिस सुदेमसना एक्ट्रिस आरो आयंमोन दं सानै धरेन्द्र नाथ ओमफ्राय बेयाव डिरेक्टर दङ आदा राजा बेयाव फुजा होफैग्रोदों जाहाथे शुटिंआ मोजाङै मोजां सोलिलांनो हायो बेनि थाखाय आरो गासिबो बोर बिबाय मोजां जालांथों होननानै बडी एडिट खालामनायसै सलमान खाननि वो ओरिजिनल बुंमारोसै Oh my god मा खालामलायो ओरै नांगौआ राजायाबो ना राजाया आयौ नोंसिना माने ओंखाम होमागोन नों भारताव फुड मर्निं होग्रा नायनोलाय क्लोज नोंबो हागोन गोजाननिखौ नाङा गामा अपारेसन खालामफैदोंमोन आर्मिफोरखौ लानानै पुलिसा ओरै फारसे आथिं हरलायब्रा लागाव अपारेसन सार थांसै दे मोजां गावथार दे आर्मिफोरा लेसु खावदों लेसु खावदों आर्मिफोरा आर्मिसो जोंखौ मा होननो हानो चलो जाम र नांगोन ओरै खाथियाव दाथाब्रा दे एटाव सोदुआ नाय एने खेले थाखाय दे गाव मोनदि दा लुगैना फेला ज' जाजोबबाय मानो ज' ओरै आलदा जिरायदों आर्मि हाबदों बर'नि नंगुबै एक्शन खादो बागदो बरिया चलो दे रोलिंग रोलिंग एक्शन खादो रोलिंग एक्शन खादो थांदो आयौ Action! Ada. Buriya. Abelat mata goromat disturb dengan kosan dia. Jauh lagi, sih. Nengal pun antar kuyo. Wow. Go, bela. Habarna je gelebab je benonga. 1, 2, 3. Lah, barbausnya bar. Nah, itu aja, bom ni box nama bila. Nah, kita nak gedeng.
Aku sana. Hoखादो. आं वाट्सएप प्लास्टिकआवहाय सोनानै दोनजाबाय गोजाथार नांबाय खोमालै बेसेरा हा बेललाय दानथाला बेललाय गय नागिरदों बेललाय नङा स्कुटियाव साबि दं नों गैयाथ'